मायथाइनि दिनै जोंनि खाग्राबारि दख'रानि सिङाव थानाय नैबे नोलोबारि फोथाराव खुंनो लादों। बेखायनो दिनै गाहाय खुन्थियाखौ गायसननाय जाबाय। आरो दिनैनि नैबे गाहाय खुन्था गायसननायनि गेजेरजों आङो अदालगुरि जिल्लानि गासैबो हारि माहारिनि गुबुन गुबुन आफादाव थानाय गासैबो रायजो राजाखौ खावलायनो सानदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे माहारियारि आफाद, मोनसे हारिनि सम्पति। बे सम्पति हिसाबै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोङो अनसायनांगोन। बेखायनो फैबाय थानाय 18, 19, 20 आरो 21 जानुवारि 2021 बे सानब्रैनि हाबाफारि लानानै जानो गोनां आरो खुंनो गोनां बे हाबाफारियाव माने जाहाथे बयबो बाहागो लायो आरो जायफ्रा गावखौनो गायसननो हाबाय बिथांमोना जाहाथे एसे एसे राङारि अनसुंथाइ होनानै हाबाफारिखौ जाहाथे मोजाङै जाफुंहोनो हायो। आं बान्जाय आफादनि आफादगिरि मासिनिफ्राय दिनैनि नैबे समाव बेखौ खावलायहरो। बेनि थाखाय माने सानब्रैनि जे हाबाफारि जागोन, बेखौ बाजेट बेसेबांसो माने खालामनाय जागोन? जोङो 30 लाखनि सायाव एसे खालामनाय जादों। मानो होनना बुङोब्ला बेयाव जों गोबां हाबाफारि लानाय जादों। फरायसाफोरनि, आबादारिफोरनि, फालांगिरिनि गुबुन गुबुन आयदायाव जोङो सेमिनार लानाय जादों। दा बे सेमिनाराव जोङो गुबुन गुबुन जायगानि फुंखा सुबुंखौ जों लेंहरगोन। दा बे हिसाबै बिथांमोननि थांलाय फैलायनि खरसा थाबाय, जानाय थानायनि खरसा थाबाय। बे हिसाबै जोङो आरो जिहेथु दायो मुवा माने बायदिसिना बायदि बेसेनफ्रा बांबाय, दा बे हिसाबै जों बाजेटखौ 30 लाखनि सायाव जोङो लानाय जादों। बेसेबां माने बिगा हा बेहाय आवग्रिगोन? नैबे मेन पेन्देला 15 बिघा हा दङ। बे 15 बिघा हाखौ जोङो मेन पेन्देल हिसाबै जों बानायनो नागिरदों। दा बेयाव जोङो टारगेट खालामदों बे सानब्रैयाव 5 लाख सुबुङा जाहाथे थुबुर जानो हायो। बेवहाय जोंहा एगजिबिसनबो दङ, गुबुन गुबुन माने हारिमुनि दिन्थिफुंनाय बायदिसिना माने हाबाफारि जों बेवहाय लाफानाय जादों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि फैबाय थानाय 18, 19, 20 आरो 21 2021 मायथाइनि जानुवारि दानाव जोङो सनाथि मायथाइ फोरबोखौ खुंनो थाखाय नैबे खाग्राबारि ओनसोलनि नोलोबारि होननाय बे गेवलां फोथाराव खुंनो थाखाय थि खालामदों। बेखौ लानानै जों दिनै सिगांग्रो इसोरखौ आर'ज खालामनानै गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय। दा बेयाव जोङो जोबोद गोजोननाय मोनदों, जिहेथुके जों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बैसोआ 50 बोसोर जाफैबाय आरो बे 50 बोसोराव दुलाराय बर' माहारिजों लोगोसे जिल्लानि सिङाव थानाय गासै जारिमिनफोरखौ जोङो रनसायनानै आरो फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलखौ आरो जोंनि हारिखौ गेरेमसा महर गायसननायनि जा थांखिफोर दं, बै थांखिफोरखौ मोजां रोखोमै बेयाव गुवारैनो सावरायनानै हाबाफारिखौ रनसायनो हानाय जों मोनसे हाबाफारि हिसाबै जों लादों। आरो लोगोसेनो जों आसा खालामदों जे फैबाय थानाय गोलाव समाव हारि हिसाबै थांना थानायनि जि गोजोन मोनसे मा बुंगोन आबहावा, बे आबहावाखौ जोङो बेनि गेजेरजों जोंनि रायजोनि गेजेराव जों मोनसे मेसेज हरनो हानाय मोनसे जि थासारि, बेखौ जोङो बानायनो थाखाय थाम थिम खालामदों। मानो होनब्ला थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोलाव मोनसे संग्राममोन, आलादा रायजो दाबिनाय। आरो दुलाराय बर' फरायसा आफादजोंनो लोगोसेनो एनडिएफबिनि बे 34 बोसोर संग्राम खालामनाय, हाथियार लानायनि सोमावसारनाय, बियो थुंगि फैबाय। दा बेनि गेजेरजों जिहेथुके जोङो फैबाय थानाय समाव मोनसे गोजोननि मोनसे परिबेक, बेखौ बे गल्डेन जुबलिनि गेजेरजों जिल्लायाव मोनसे आरोबाव मोनसे गेरेमसा मोनसे परिबेकखौ जों दानो हागोन, बेखौ आसा खालामदों। आरो जोङो आसा खालामदों फैबाय थानाय समाव बर' समाजाव बा जोंनि हारियाव जिहेथुके सोलोंथाइनि हारा जोबोद खम, बेनिखायनो जों बे सेमिनारनि गेजेरजों जों फैबाय थानाय समाव बर' हारिनि जा फरायसाफोर बा बर' समाजनि गेजेराव मोनसे गोजौ थाखोनि सोलोंथाइनि जा माने इभुलुवेसनखौ जोङो खालामनानै जोङो मोनसे हाबाफारिखौ रनसायगोन। मानो होनबा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोलाव समनिफ्राय मिसन कुवालिफिकेसन होननानै बिमुं होनानै खामानिखौ मावबोदोंमोन। बेखौ एखे रोखोमैनो आरोबाव जोंनि जिल्लायावबो मोजां रोखोमै जाफुंसार जाहाथे मावफुंनो हानायनि जोङो सावरायनाय सेमिनारफोरखौ लादों। आरो जिहेथुके दिनै प्रिथिबियाव मोनसे एग्रि जि एन्टारप्रिनियर, बे एग्रि एन्टारप्रिनियरा दिनै जायगा मोन लाख मानसिफोरखौ गेदारिं जागोन होननानै जोङो खालामदों। बेनिखायनो जोङो बेयाव नेसनेल आरो रिजोनेल मोननैबो बेयाव थागिबि मानसिफोरखौ लाफानानै जोङो कालचारेल एक्सेन्ज मोनसे हाबाफारिखौ लागोन, जिहेथुके बिनि गेजेरजों मोनसे मोजां हमन्दया गायसननो हायो, सोमोन्दो गायसननो हायो, बेखौ उद्देस्स'जों जों बेखौ लादों। बेनिखायनो जों बेयाव आरोबाव मोनसे बेखौनो लाफाबावनाय जादों, जायखौ जों एगजिबिसन। बे एगजिबिसननि गेजेरजों जोंनि जिखिनि थुलुवा बेयाव थानाय कालचारफोरखौ दिन्थिनायजों लोगोसे बुहुम मुलुगनि जिखिनि सोलोंनो गोनां आरो गोदान टेकनिक। जिखिनि बिगियाननि जिखिनि मावफारि हाबाफारिफोर दङ, बेफोरखौ बै एगजिबिसनाव दिन्थिफुंनायनि गेजेरजों फैबाय थानाय जाखांफुनाय फरायसाफोरनो दिन्थिनो थाखाय थि खालामदों। बेनिखायनो फरायसा, गारजेन, समाजनि मानसिफोर, गासै रायजो राजाफ्रा बेयाव गेदारिं जागोन हिसाबै जोङो मर देन 3 लाख मानसिफ्रा जोङो बेयाव गेदारिं जागोन होननानै जों आसा खालामनाय जादों। अक्ट'आ माब्ला जागोन? जोंनि गल्डेन जुबुलिया अर्थात सनाथि मायथाइ फोरबो खुंनाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खालारा फैगौ 2021 मायथाइनि जानुवारि दाननि 18, 19, 20 आरो 21 खालाराव थि खालामनाय जादों। एग्रि सेक्टराव जोङो खामानि मावनो थाखायबो जोंनि फैबाय थानाय जिखिनि आनइमप्लयड जेनेरेसनखौ बोरैहाय बे एग्रि सेक्टराव मोनफुंनायनि, खामानि मोनफुंनायनि सुबिदाफोरखौ जों बानायना होनो हायो, बेनिबो सायाव जों सावरायनो थाखाय थि खालामदों। लोगोसेनो जोंनि जा न'खर उद्योग, बे न'खर उद्योगफोरखौ बोरैहाय प्रमट खालामनो हायो, बेनि सायावबो जोङो मोजां रोखोमै सेमिनार लानानै जों सावरायनो थाखाय बे गल्डेन जुबुलियाव थि खालामनाय जादों। आरो लोगोसेनो जोंनि समाजाव दिनैसिमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि उदालगुरि जिल्लानि बैसोआ 50 बोसोर मोनफैबाय। बे 50 बोसोराव जिखिनि साबखांनांगौमोन, बेनिख्रुइ अधिक आरोबाव मोजांसिन साबखांहोबावनो हानायनि जाफैबाय थानाय समाव जोङो सावरायलायनानै समाज बेरेखा खामानिफोर आरो समाजाव थानाय जे गोरोन्थि खामानिफोर दङ, बेफोरखौ गासैबो बोस्रांलायनो हानाय जोंनि जेनेरेसननो जों फोरमायनो थाखाय नाजादों। आं बेखिनिखौ दिनै नोंथांमोननो फोरमायबाय।